आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर अ फोरबो नों मावनो हायै जेबो गैया नों गोसो जायोब्ला बिनि लोरबां देहाखौ नों दानो मोजां खालामनो हागौ जिसु हालेलुया हालेलुया जिसु हालेलुया फोरबो जेरै नोङो रायज्लायनो हायो बेखौ रायज्लायहोदों बबा मानसिखौ रायज्लायहोदों बेखौबो नों रायज्लायहोदों बेखौबो नों बुंनो होदो बेखौ नों गोख्रों खालामदो आरो बिनि थाबायनो हायैफोरखौ थाबायहोदो फोरबो नों गावनो गासैखौबो गथायदो बिनि घटना बिनि बायनो बायदि घटना बिनि रायनो रोङिफोरखौ नों रायहोदो नोंनि अननायजों बेखौ बोखांदो आंनि फोरबोनि सोर जिसु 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 Hallelujah. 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 Jesus. Onkandı. Jesus. Moजां खालामदो. नों मावनो हायै मोनसेबो बिसय गैया. नोंनि फंसे बाथ्राजों नों गोसो जायोब्ला दानो बेखौ मोजां खालामनो हागौ. हालेलुया. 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 नों बुंदो जिसु बुं. Yesu. बुं. Yesu. Yesu. हालेलुया बुं. Hallelujah. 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 नोंनि नामा मा नाम? Prosenjit. बबे जायगायाव नोंनि न'आ? Bakseo. बाक्सायाव. Baksa Porpetarot. नों दा मा जिउखौ गोसोखौ बोलो मोनदों ना मोनाखै? Pada monakai. Isi mende pada monakai. नोंनो फोथायनायखौ नांगौ नोंनियाव फोथायनाय नांगौ. नों बोलो मोनाखै एबा नोङो एसे फोथायनायाव नोङो बांसिन नांगौ मानोना इसोर मावनो हायै जेबो गैया. दा नोङो बिनि गोदनानै बिथिङाव थांबाय थायो दा. गोदनाया बायनाय बायदि दा. सायो. सायो. नों फारसेथिंनो थांबाय थाबाय. बेनिफ्राय नोङो सिदा थायोमोन. नों दानिया दा सिदा थानो हालिया. नों रायज्लायनो हाबाय. दे बुंनो दे. जिसु आंखौ अनखांदो. जिसु आंखौ रायनो होदो. जिसु आंखौ मोजां खालामदो. हालेलुया. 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 अ जिसु आं नोंखौ अनो. आं नोंखौ फोथायो. आं नोंखौ हामबाय होयो. हालेलुया. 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 नोंनाव सोंनोसै नोंनि बे गोदनाया बिदिनो बायनाय बायदि जानाया बेसे गोबाव जाखो? गोदनाया बोसोरनै जाबाय. बोसोरनै जाबाय. दा बिदि सिदा थानो हाया. मानि थाखाय नोङो बिदि साबाय थायो? लोमजानायाव थालांदों. लोमजानायाव? गोदनाया. गोबां डाक्टार लांबाय नामा? देखायदों ओमफ्राय बिदि अजाजों बांसिन नायजादों. अजानावसो बांसिन नायदों. डाक्टारनाव लाङाखै? बिसोर अजाखौल' बांसिन फोथायो नामा? अजाखौ बांसिन फोथायना डाक्टारखौबो फोथायो नोंसोरलाय? अजायाथ' मा बुङोसो नोंसोरखौ अजानि जोबजोगोन. अजायाथ' मानसिनि आखाइ नांदों. दायना दायनि रायदों बेखौसो बुङो दा. बेखौल'सो बुङो दा. दा बेखौसो नोंसोर बांसिन फोथायो. बेथ' थाबायनोबो हाया. नोंथाङा थाबायनो हायो? हाया. नों ओंखाम जानो हाया? दौनांगौ हाया. दौनांगौ. आखाइयाबो गासैबो. हारसिं जाजोबोमोन गासैखौबो. नोंखौ दिनै नोंनियाव फोथायनो थाखाय नोंखौ दिनैल' नङा नोंखौ गथायबाय थानांगोन. बेनिफ्राय दिनै नोङो बे जायगायाव फैदों नोंखौ गथायबाय. हालेलुया. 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 जिराय.
गोथार जिउआ जोंनि सायाव फैगोन आरो गोजौ जिल्लानि बोलोआ जोंनि सायाव थाफैगोन जिसु हालेलुया जिसु गोथार जिउ जोंनियाव फैदों अ गोथार जिउ जोंखौ सुफुंदों अ गोथार जिउ जोंनियाव फैदों अ गोथार जिउ जोंखौ सुफुंदों नों गोथार अन्नाया गासै आइ आफा आरो बिदा फंबायफोर दिनै जोङो बे आइमारानि ग्रथ'नि लांगोनायाव आरो आलफनसानि जाय आर्चबिशप जन मोलास्टेरिनि आखाइजों बोर मोननाय बे खाम्फायाव आलफनसानि खाम्फायाव जों दिनै बे अखाफोर दान्द बिनाय स्पेशल प्रेयार रिक्वेस्ट इन द 13 of every month on the fasting prayer and healing serviceआव दानफ्रोमबो 13 खालाराव सानसे उखैहाब बिनाय आरो फाहामनायनि हाबाफारियाव जुनियै स्पेशल बिनाय खावलायनो थाखाय जों बे लेखाखौ रिटिफ्राव आरो गुबुन गुबुन दाब दाब जायगाफ्राव जों बे फर्मखौ रानना होनाय जादों आरो बिथांमोननि होनाय बे गासैबो बाहाय मबाइल आरो लोगोसे नाम गाव गावनि एड्रेसफोर दं आरो बिथांमोना गाव गावनि अननायजों गरफा गरनै दानफोर हरनानै बिथांमोना केन्डेल सावनो अगरबाती सावनो थाखाय हरफादों बिथांमोननि थाखाय जोङो जेबो हरनाय गैया नाथाय बिनाय दं बे अखाफोर दानफ्रोमबो 13 थारिखआव बिनाय गोबां नोंसोरबो बिसोरनि थाखाय बिना होदो जों दा बेहाय गासैबो प्लास्टिकआव बे अखाफोर दानफ्रोमबो बिनो थाखाय खावलायहरनाय गासैबो बे फर्म पेपारा दङ जों बेखौ दिनैबो बिनाय जासिगोन आरो बे एप्रिल मे आरो बे दिन अखाफोर दानफ्राव जों बिनाय जागोन दा नोंसोर गासैखौबो नोंसोर बिनि थाखाय जायफ्रा गुबुननि थाखाय बिनानै होगोन नोंसोरबो बोर मोनगोन बायदि गोबां बिग्राफोर नोंसोर ओरै बिसोर जोंनि आखाइ फोला हर नोंसोर दे बयबो आखाइ फोला हरदो बे थांखिफोर बे गासैखौ जों बिनाय जासिगोन अनलायग्राफोर बेनिखायनो फै जों बयबो आखाइ फोलावनानै जाय अनलायग्रा बिमा बिफा आरो बिदा फंबायफ्रा गाव गावनि दुखुफोरनि थाखाय गाव गावनि थांखिफोरनि थाखाय बेरामनि थाखाय फरायनायनि थाखाय साख्रि बाख्रिनि थाखाय सोरबा गथ' गैयिनि थाखाय गुबुन गुबुन थांखिफोरखौ लानानै बे फर्मआव लिरना हरदों आरो बिथांमोननि गासै थांखिफोरा फोरबोनिसिम सहैनाय बायदि जों बयबो गोसो गोथारै बिदिनो सेरगाव थानाय ओनसोला गोथां आफासो दिनै बे 13 खालाराव बे उखैहाब बिनाय हाबाफारियाव जों फोरबो नोंखौ गाबज्रिदों नोंखौ लेंहरदों जेरैनो माथाइनि 20 आरो 22 बुंदों जेरावनोखि नोंसोर आंनि मुं सानै एबा साथाम ज' जानानै आंनि मुंखौ गाबज्रिगोन आं बेवहाय नोंसोरजों लोगोसे दं बेखायनो फोरबो जों फोथायो आरो जाय अनदेगा दुखुथे गासै साफ्रोमबो दिनै बे फर्मआव गावनि नाम गावनि मुं गावनि थांखि गावनि गासै आसार बाथ्राखौ लानानै लिरनानै हरबाय जेरै जोङो नोंनि खाथियाव बेखौ गथायदों फोरबो जायफ्रा बिबाय जायफ्रा अननायनि गेजेरजों गरफा गरनै दान हरनानै केन्डेल आगरफोरनि माने हरबाय बिथांनि सायावबो नोंनि जोबनो गैयै अननायखौ दोनदो स्राङा जेरै बिसोरनि मैखुनाव फैथों बिसोरनि न'खराव फैथों आरो बिसोरनि गासै आसा बाथ्राबो जाफुंथों दानो गथायदों बे हाजार हाजार सुबुंनि बे लिरनानै हरनाय गासै थांखिफ्रा फोरबो नोंनियाव नोंनि रोजा सहैथों गोबां दुखुजों सैनांनाय गोबां लोमजानायजों गोबां दुखुआव आरो गुबुन गुबुन थांखि फरायनाय लिरनाय जायफ्रा साख्रि सोरबा गथ' गैयिफोर सोरबा गुबुन गुबुन थांखिफोर गुबुन गुबुन दिनै बे फर्मआव गोबां थांखिफोर एन्ट्रेन्स बे गासैखौबो फोरबो नोङो अननानै बोर होदो आरो दिनै जाय जोंनि गेजेराव गोबां थांखिफोरजों दिनै गथायबाय बेखौबो बोर होदो गथायदों फोरबो बे गासैखौबो बे बिबारफोरनि सायाव आरो बे गासै गथायनायनि सायाव नोंनि अननायखौ दोनदो बेखौ बेबायदिनो बोखांग्रा फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आमेन अ जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा गोथार मोजाङै जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जाबोदों हायावबो बेबायदिनो जाथों जोंनि जानो नांगौखौ दिनै जानो हो आरो जोंनि दाय खालामखौ जेरै नागार
जेरै जों बायदिनिया दाय खालामखौ जेरै नागारो आजों कान्जर दला बदिखौनो हामनिफ्राय जोंखौ बोखा आमेन खुलुमा मारिया अननाय जाबो फरनाय फोरबोनि लोगोसे दं हिन्जावफोरनि मादाव नोंनो बाख्नाय जाग्रा आरोबाव बाख्नाय जाग्रा नैनि गोरबोनिफ्राय जिसु अगोथार मारिया इसोरनि बिमा जों पापिफोरनि थाखाय बियो दादों सम बिफा आरो बिसारि गोथार जिउआ बाख्नाय जाथों सानफ्रोमबो बाख्नाय जाथों बे समाव अनदोगाफोर जोङो बे एसे जानाय दङ सा आरो बनलथि बेखौ जों गथायनो अफोरबो नोंनि अननायजों मोननाय बे जानाय आरो नोंनि सावनायाव बोर होदों गासै मुवाफ्रा नोंनियाव गैयाब्ला गोथार जायो जाहाथे नोंनि अननायाबो जों बे जाग्रा माखौ जानानै जोंनि देहा जिउफ्रा गोजोननाय बादि